everyone, good morning guys. दा आं रेडि जाबाय दा मामिया जिजिखौ दोनलांदों नै माबादि नुदों गाइस मोजां मोनदोंबा खोन्थाहर कमेन्ट बक्सआव स' गाइस आं रेडि जाबाय दा मामिया जिजिखौ दोनलांदों स्कुलाव दिनै जोंना फांसन दङ मानि फांसन आंबो मिन्थिया दा आं रेडि जाबाय नायदो गाइस माबादि नुदों कमेन्ट बक्सआव खोन्थाहर love you so guys आं रेडि जाबाय दा मामिया जिजिखौ स्कुलाव गारहैनो so guys आं रेडि जाबाय दा मामिया जिजिखौ माबा स्कुलाव माबादों दोनलांदों ओमफ्राय दा मामिया आंखौ लांफैफिनगोन ओमफ्राय नै आं रेडि जाबाय दिनै माबा फेस्टिभेल थायो मिन्थिया खिन्थु मिसा कालचारेल डे होनदोंमोन आरो माबादि नुदों खोन्थाहर गाइस सनाफोरा नै फिसाजो गिदिरखौ दोननानै फैबाय आङो दा फिसाजो उन्दैखौ दोनलांसै एकदम हास्लाबा जाबाय आरो दिनै दख'ना गानलायलायनायसो फिसाजोआ मा प्रग्राम मोनथाय आंबो गोसोआव गैलायलांला सरि एथ' मा गुड मर्निं सनाफोर गुड मर्निं गासिखौबो बरायनानै लाजोब्बाय आंनि चेनेलाव अननानै साबस्क्राइब लाइक खालामना गालां दे नै आंनि फिसायाबा दारग'खौ देरथारबायहाय आंनि फिसायाबा देरथारबाय दोनलांसै हरनि 8थायावनो आर'नाइ बिहु फालि लायब्रबनांलायदों फैद' स्कुटियाव मारै जिरायगोनथाय खुनुरुखुम हमथादो आरोना जुथाया प्लास्टिकआवसो लानांगोन दा गाननांगौसो जुथा गानहोनोसै दे आथिं हरदो आइस' जुथाया होथिबाय दिदिया दिनै गुफुर गानाखैमोन दा जुथाखौ जोंना फांसनबा बिदि जुथाखौसो गाननांगौ आरो दिदियाथ' जुथा गुफुर गानाखैमोन दा मानो गाननांगौ बेहाय दिदिया गाननांगौ गाना मेगना मा गोजा जाखो आं माबा फुफ्लेफ्लांदों मा होनदों मेगना गोजा जाबोदों दे नै दाबायदि समावबाथाय बारजों माजों जायो आइद्रप एसे होनांगोन मेगना गोजा जाबोलायगौ आलुआथ' आइद्रपआ मोजांसो आलुबो आइफ्लुआव मा जायाङो आइफ्लु मानि गोजायानो जाबोदों दे लाबार खालामाथाय जानोसै र' आथा नोंसोरखौ बिदि खेबसेनो लांफानो मोननायबालाय एथ' बिदि जाया जागौना मानसिफोरा थांजोब्बाय दां थांजोबाखैहाय र' दासो बेटारिजों माबानाय लाजिबायसो आं मानसिफोरखौ मानो लाजिनांगौ जाखो आं बिदि दख'ना गानफेराना दख'ना गानखानांसिगौना आं फिसालाय सिख्ला देरखाबायना मेगना बोरो मेगना लिपस्टिक गाननानै फुफ्लेफ्लांदों होनदां मेगनाव मेगना गोजा जाबाय आइद्रप होना होआ होआबा होआथ' मेगना मानोबा गोजा जादों दरखौलाय मानसि फाङाखैबा थांथारसै मंगलसुत्र मैया लाबोनायखौ गानबावबायसो आङो 60 थाखानि लाबोदोंमोन नै समायदोंना समायाखै सनाफोर थ' जेबो फोथा फुननो हास्लाबासै आं फुङाव मावबाथाय साबि मारिबाय थालां सोर मा लांनो थाखा थफ्लाबो गैया साबि थाबि मारिया थ' ओइ बे बाहेरानि गेटआ साबि मारिनांगोनहाय दा होमबा फैखागोनहाय माबाजोंनो सफैयो आङो 20 मिनिटआनो जास्लाबा जेरैबो माबा नांखाया रावबो थ' आं फिसाखौसो माबानो सानदोंमोन आं खेबनो सानदोंमोन गैया दख'ना गाननाय थांगासिनो दं गावसिनि माबाफ्रा आरो थ'दो होमबा सनाफोर दे माबा नै जारलासो दांग्रिगिरि जि गिदिर नुबाय दख'नाया मारै जाखोथाय हरै माबा मख'नाया जि मना बायदि गुवार जाबाय दख'नाया दावखोजाबाय दे गथ'आ दख'नाया दावखोजाबाय बैलाय बैयावसो स्कुटिया
आयो आंनाबो सेन्देला जगनो नागिरबायहाय हो माखौ लाजिनांगौबा आं फिसालाय दिनै प्रग्राम दङनो बिसिना नाफोर आं सफैफिनबाय नै एकदम थांलाय फैलाय खेबब्रै सासेखौ दोनलांखांबाय आरो सासेखौ दख'ना गाननायना जि खस्थ' जिरायलांबाय जिरायथारा नालाय दख'ना गाननानै माबानाया बिदि फारसेथिंल' ज' जिराया नालाय खस्थ' मोनदों गथ'आ खस्थ' मस्थ' लांबाय आं बेटारिजोंसो लांसै नामा नंदोंमोन आं ओमफ्राय खस्थ' मस्थ' जिरायदोहाय होनना बुरखायनानै लांबाय आं दिनै सनाफोर जियानो गाहायाव गोग्लैनानै दंबावोसो नै बिसिना जानला मोनला दंलाजोबो ओरैबायदि मोजां जाबाय दा बोथोरा सान्थि गोजांद्रायलाबो गरमद्रायलाबो बिराद मोजां जाबाय आरो बोरैबा सान्थि मोनथारो बे मौसमखौ आं बिराद मोजां मोनो आरो माने बांद्रायबो गरमबो नङा थान्दाद्रायबो नङा खिन्थु बिनि उनावबा जाहैला आथिङा ससे सुखोजोबसै उन्दुनाय समाव दुंखांनो रोंबावलासो फोरला थायनानै दं मारै मोनगोन दे आं गोलैहां सिं सिं थायनानै थायो नै फोरलाया नायनाय थायनै दं अबेबा बिदि दंलाबायो हनै बैफ्रावबो दंलाबायो हनै गोरलै हावरिनाथ' गैला मोसौ सनाफोर साहाखौथ' आङो दहाय लोंनो हास्लाबलाङासै लोंसै आं नै आंनि फिसाया माबायदि आखिदों अन्थाव बाथाव नै मोजां नुदोंना बिफाया रायबा गैला वालाव आथाजों सेल' टेपजों सिथाबला जोब्बाय नै मा सिथाबखोथाय आर्टिस्ट जानो गोसोथार सासे जि आर्टआव हैदो होनबाय थादोंमोन आं हारसिं अबाव जाथ्र'नो हैयासां नैबेबो फाइन आर्ट मिउजिक कलेजाव बानायखानाय आरो नैबेयो माबा लाखादोंमोन बियो 4,200 बानायहोनानै स्कुल प्रजेक्ट आरो नैबेयो सानसेनि थाखायनो बिदि प्रजेक्ट बानायनांबाय आरो नै मार्बला सानफा एफा सिरिगासिनो उन्दैफ्रा माबा गेलेयो माखौबा थिखोयो एखमबा गालुनफ्लांलायलाङो नायलाय नै हाब सोर हासुखाय आं साहा लोंग्रोसै सनाफोर दे हेल' गाइखेराव मा मोस्रोम मानखोखोहाय दहाय फुङाव गावजानो गिनानै मा होनो साहा फुदुंसै सनाफोर साहा आं बासन पत्रखौ ओमफ्राय बाहेरायावसो सुनानै फोरानजोबदों दहाय फुङाव लायनांसिगोनसो मोनायाव कारेन्टआनो गैयाना साननिफ्रायनो बिराद दिगदार दामानि माबा साननिफ्राय हरनि 8टासिम कारेन्ट फैयालासिनो थादों अबाव मा मावदों बुजिनो मोनदिया आङो बिराद खस्थ' होयो गथ'फोर लेखा फरायनाय टाइमावबो कारेन्टआ गैया जायो एसे दोनसै दायोफोर लोंनो लेखा फरायनाय टाइमावसो थाङो कारेन्टआ माने दा माबासोनिफ्राय थांगोन र' 11:30 12टा बेफोरनिफ्राय थांगोन बेनिफ्राय थांनोसै सानाव एखमबा दफाल' फैना होनोसै आरो बेनि उनाव मोनायाव एखेराहैनो थांनायनिफ्राय फैखाला माबासोआवसो फैयो 8टासोआव दसे फैबाय आरो आधा घन्टासोखौनो मोजां फैला आरो ग्रोब थांसै गथ'फ्रा लेखा फरायनो बिराद दिगदार जाबाय जोंना इनभार्टारबो गैया नालाय बिराद जारला मोनथारबाय आङो बोरैबा मोनथारबाय
सानथाम जाबाय आरो ओमफ्राय आरो दिनैबोलाय जायो ना मायोथाय मारै एफा कारेन्टआनो बिदि जाखोथाय जारलाथार एलाइसि एसे होबासो गोथाव मोनखायो आं साहाखौ ओरैनो बांद्राय होआ गरनैसोल' होखायो आङो बेबो जि दाम ना ओरैनो फिसा फिसायानो बिराद दाम आयौ बारा दख'ना लामनाया बिरथिं बिरथा जालाबायदोंलै मैया मुरि लाबोनाय आया बाबु नोंनो होनो बावबाय